साथा बायलाला लानानै ब्रिजआव गिदिंफैदो लोगोफोर नै लोगोफोर सानै दङ ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव फैदोंमोन ओमफ्राय जों दलंआव दसे गिदिंबाय आरोना नै इसोरबो फैफादो जोंबो फैफादो दे जिङा माबा मोनसे बुंदो मा बुंनो अखा बोथोर बेरायनो फैबाय बेरायदो मा ब्रिज होनोमोनलाय थानो बरिं मोननायखाय माने बेरायनो फैदो मा ब्रिज इयो मा होनो कौमारा ब्रिज दैया गेदेर जाबाय आङाखै बारा नै माने बर'आव मा जायो मिथिबायना मै दैबाना जायोबाथाय बिराद गेदेर जायो एकदमबारे नाव सलायोमोन इयाव अखा बोथोरनि दान्दिसे बेरायबायलै लोगोफोर नै ब्रिज सायाव